हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ दा बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों बेनो जाबाय BTC रिजार्वेशन पलिसिनि सायाव बेनो जाबाय साख्रियानो जा एडमिशन जा बेनि सायाव माखासे डिटेल्स सफैदों नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां नायजोब आरो शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिगौ जाय नोंथांमोना नेक्स्ट टाइम एग्जाम लिरगोन BTC आव एबा साख्रि लानो थांगासिनो बेयाव जों एसे कभार खालामगोन जायफ्रा बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय बर' रावजों दानि जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव BTC नियाव आरो बेनो जाबाय सुपार 50 मिशन जायफ्रा एन्ट्रेन्स एग्जाम होदोंमोन मेडिकेलाव दा बेनि रिजाल्टआ रिलिज खालामबाय स' बेयाव माबादि सिलेक्शन खालामदों आरो लोगोसे बेखौ नायोबा नेक्स्ट लेभेलाव माबादि जाहैगोन बेनि सायाव नोंथांमोनजों फंनैसो बेयाव डिसकास खालामनो सानदों नोंथांमोना बयबो गाव गावनि कमेन्ट्सखौ लिरबानो जाबाय दा बेनो जाबाय मेडिकेलनि एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टआ होबाय आरो बेयाव रिजार्वेशन पलिसि लाखिदों बेनो जाबाय जोंनि ST आरो लोगोसे आदार कास्टनि सायाव बेनो जाबाय BTC पलिसि 70% ST आ बेयाव रिजार्वेशन दङ अके देन बेनिफ्राय आदार्सआ 30% रिजार्वेशन दङ स' बे जाबाय BTC रिजार्वेशन पलिसि गोबांथार सोङोमोन ना नेक्स्ट टाइम जुदि साख्रियाव बेसेबां पार्सेन्ट मोनगोन जोंनि ST फ्रा बेखौ नायोबा 70% बेयाव रिजार्वेशन लाखिदों बेखौ नायोबा बे जाबाय BTC रिजार्वेशन पलिसि थ' फैबाय थानाय समाव साख्रियावबो बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना मोनहैनाय चान्सआ दङ जेराव जों बेखौ नुदों अके थ' बेनो जाबाय नोंथांमोननि देन बेनिफ्राय सुपार 50 मिशनाव माबादि खालामदों बेनो जाबाय सेकेन्ड पइन्टआव लिरदों बेनो जाबाय जायनोखि नोंथांमोना माने कमिउनिटि भिजन डकुमेन्टखौ खोनादों जानांगौ बेयाव माखासे रिजार्वेशन लाखिदों बेनो जाबाय कमिउनिटि वाइसआव अके माने हारि वाइसआव फिन खनसेबाव आरोबाव माने सिलेक्शन खालामबावदों दा बेखौ जोङो बेयाव नायगोन भिउ नटिसआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे डाउनलड दङ बे फाइलाव क्लिक खालामबा रिजाल्ट सिटआ डाउनलड जाबाय नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय डाउनलड खालामनानै एन्ड जायफ्रा मेरिटआव गाखोबाय नोंथांमोना काउन्सिलिं दङ काउन्सिलिंआव थांनांगोन दा बे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां फराय जायनोखि सुपार 50 एग्जाम लिरगोन बा नोंथांमोना लिरबाय थागोन नेक्स्ट लेभेलावबो एनेक्सार माखासे दङ जेरै रिजार्वेशन कपियाव फोरमायदों फार्स्टआवनो 70% ST आ एन्ड आदार्सआ 30% बेखौथ' मिथिखाबाय स' बेनिफ्राय दानिया जायफ्रानोखि पास जादों डेट वाइसआव थांनांगोन थ' बिनि सिगां जों मोनसे बाथ्रा एनालाइज खालामगोन नेक्स्ट साख्रि जिनिखि दायो Gr-3 Gr-4 साख्रि ओंखारदोंना बेयाव गोबां सोङो बेबादि पलिसि लाङोबा जोंनि ST फ्रा 70% माने जोंनि BTC आव रिजार्वेशन दङ जों बेखौ मोनथिबाय जेब्ला नेक्स्टआवबो जों बेखौ मोननायनि चान्सआ दङ आरो माने अके बेनिफ्राय आदार्सआ हमना ला ST आव गोबांथार हारि थागोन जेरै बर' थाबाय राभा थाबाय बेबादि प्रसेसआव आरो थ' बेखिनि नोंथांमोना मिथिगौ आरो भिजन डकुमेन्ट नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ भिजन डकुमेन्ट खालामदोंमोना BTC आव कमिउनिटि वाइसआव माखासे गोबांथार नैबे भिजन डकुमेन्टआव गोबांथार माने डिमान्ड खालामदोंमोन रिजार्वेशन बिदोंमोन जेरै साख्रि जा एडमिशन जा बेयाव गोबांथार माने भिजन डकुमेन्टआव गोबांथार हाइलाइट खालामनाय दङ नोंथांमोना बिजाबखौ फरायदोंबा मोनदों जानांगौ दा बावहाय स' नोंथांमोननि रिजार्वेशन वाइसआव बिनायखौहाय BTC आ दा एक्सेप्ट खालामनानै माबादि सिस्टेमाव लांदों नैबे सुपार 50 आव बेखौ बेयाव क्लियारलि बिथांमोना लिरदों दा जायनोखि नोंथांमोना पास जाबाय फार्स्टआवनो BTC जानांगोन बेनिफ्राय जोंनि ST स्टुडेन्टआ 60% थानाय जानांगोन HSLC आव एबा 10 आव आरो गुबुन कास्टआ 70% थिग बेबादिनो HS लेभेलाव 50% जोंनि ST SC आ आरो गुबुन कास्टआ बेवहाय 60% थानाय जानांगोन होमबासो नैबे सुपार 50 आव माने एडमिसनखौ मोननो हागोन आरो स' बेखौ बेयाव गाइडलाइन्स लिरदों स' बे जाबाय गासैबो स्पेशल मोनसे नैबे माने गाइडलाइन्स बे सुपार 50 नि दानिया नाम्बार 4 आव लिरदों दा फर्स्ट 50 केन्डिडेट्स हेभ बीन सेलेक्टेड पिउरलि अन मेरिटआव माने 50 जना एकदम मेरिट बेसिसआव मोनदों आरो बेनो जाबाय BTC रिजार्वेशनाव 70% आ ST बेनिफ्राय गुबुना जाबाय 30% आ गुबुन हारि जागोन आरो अके माने गुबुन कास्ट जागोन देन बेखौ जों बुजिबाय स' नेक्स्टआव नाम्बार 5 आव लिरदों नेक्स्टखौ मोजां नोंथांमोना गोसोआव हो हमना ला जोंहा 50 सिट दं नालाय बेनिफ्राय 35 जना जोंनि ST आ मोनबाय आरो जास्ट 70% लायोबा अके जों बेखौ बुजिबाय दानिया फैबाय नाम्बार 5 आव बेनो जाबाय 19 होनदों 19 जनखौहाय केन्डिडेट हेभ बीन शर्टलिस्टेड फ्रम भेरियास कमिउनिटिस फ्रम दि कमिउनिटिस इनक्लुडेड होनना बुंदों माने भिजन डकुमेन्टआव अके आं बुंदोंमोन ना भिजन डकुमेन्ट खालामदोंमोन ना BTC आव बेयाव गोबांथार डिमान्ड खालामदोंमोन जे निफ्राय हमना ला हारि वाइसनिफ्रायबो जाति वाइसनिफ्रायबो माने सिट नांगौ अके एडमिशन लेभेलाव बा साख्रि लेभेलाव गोबांथार माने डिमान्ड खालामदोंमोन दा बेखौ एक्सेप्ट खालामनानै बेयाव नायोबा एडमिशन लेभेलाव एक्सेप्ट खालामनानै राभा कियत दङ सुत्रद दङ सरनिया कसारि दङ बर्मन कसारि दङ बर्मन मान्दाय दङ गरखा गार' हाजं गोबां रोखोमनि बर'बो दङ बेनिफ्राय जि दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन देन बे होनाय माने हारिनिफ्राय 19 जनखौहाय सेलेक्ट खालामबावदों बेखौ बेयाव बिथांमोना लिरनाय जादों आरो अके
देन बेनिफ्राय नोंथांमोननि काउन्सिलिंआ जाहैबाय एड्रेस दंखायो दिमोलगाव क'क्राझाराव थांनानै 6 आरो 7 आव नोंथांमोना थांनांगोन 10 AM आवहाय माने एटेन्ड जाहैनांगोन आरो अके माने 10 AM निफ्राय काउन्सिलिंआ जाबाय थागोन एडमिसननि बेखौ बेयाव बुंदों देन मा लांफानांगोन बेनो जाबाय एडमिट लांफानांगोन एग्जामनि बेनिफ्राय एज ग्रुप 10 बा नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटनि थानाय देन मार्कशिट नोंथांमोना क्लास 10 12 नि लांनांगोन आधार कार्ड भटार कार्ड जि दङ लांनांगोन बेनिफ्राय एडमिट लांनांगोन क्लास 12 नि बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट कास्ट बेनिफ्राय 10 पासनि गांनै फट'कपिसबो नोंथांमोना लांफानांगोन आरो अके जेब्लानोखि काउन्सिलिं जायो बेखौ बेयाव बुंनाय जादों स' दानिया जों बेखिनिखौ बुजिबाय बेनिफ्राय 9 नाम्बारा मोनसे फर्म होनाय जागोन जेब्ला काउन्सिलिं जायो बेखौहाय फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन देन बेनिफ्राय गोबांथार माखासे गाइडलाइन्स दङ आरो वेटिं लिस्टआवबो दङ जुदि बै समाव एटेन्ड जायाबा वेटिं लिस्टआ सिटखौ मोनगोन बेखौ नोंथांमोना रिजाल्ट सिटआव नायबानो मोनगोन आरो थ' बेखौ जों बुजिबाय स' दानिया जुदि नोंनि लिरनायखौ नायनोबा नाम्बारखौ नायनोबा जायफ्रानोखि क्वालिफाइड जायासै नोंथांमोना लगइन खालामनानै आइडिजोंहाय नोंनि नाम्बारखौ नुगोन बेसेबां साबजेक्ट वाइसआव नाम्बार मोन्दों मार्क्सखौ मोन्दों अके बेखिनिखौ जों बेयाव बुजिबाय देन बेखौ जों जिनिखि बुजिबाय दायो सुपार 50 मिसननि रिजाल्टआ हाबबाय जेराव नोंथांमोना नै बे लिस्ट दङ दा जोङो 70% मोनोबा फार्स्टआवनो नोंथांमोना एसटि खौ मोनग्रोगोन आरो बेयाव स' 6 मेआव जागोन जायनाखि फार्स्ट लिस्टआव दङ देन 70% लायोबा जोंनि एसटि वाइसआवहाय नायोबा 35 आ एसटिआ मोनदों आरो बे एसटिआ बर'बो थानो हागौ राभा थानो हागौ बा जि दङ एसटि पिआव गोग्लैगोन बिथांमोना बाव माने थागोन आरो स' रिजाल्टखौ नायोबा बर'आनो बांसिन बेयाव मोनदों एसटि सिटआव थ' बेखौ जों मिथिबाय दानिया फैबाय आरोबाव खायसे थानाय 35 नि गेजेराव हमना ला 15 जना थाबायना गुबुन हारि देन हमना ला 19 जनखौ आरोबाव भिजन डकुमेन्ट हिसाबै लांबावदों बेनो जाबाय हमना ला 50 नि गेजेराव जोंहा 35 बर' बेनिफ्राय 15 गुबुन हारि देन बिनि अनगायैबो 19 जनखौहाय जाति वाइसआवहाय भिजन डकुमेन्ट हिसाबै लांनाय जादों बेखौ जों बाव नुनो मोनदों अके स' दानिया जों बेखौ लाइभ प्रुफ नायनोसै लांदोंना लांमाराखै 19 जनानै बेयाव दङ भिजन डकुमेन्ट हिसाबै माने कमिउनिटि वाइसआवहाय रिजार्भेसन लाखिबाय नालाय दा बिटिसिआव हमना ला सान्थालि कच बर्मननिफ्राय बेबादि आरोबाव बासिबावनाय जादों आरो अके दा बेखौ नाय नोंथांमोना मोनदों जे बेखौ नायोबा मोनगोन बेनो जाबाय कमिउनिटि वाइसआव नाय फार्स्टआव आदिबासि कुर्मि दङ बेनिफ्राय आदिबासि गण दङ हिन्दिबासि दङ कलिता कियत दङ कच राजबंसि दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नाय स' बिथांमोनाबो बेयाव सिटखौ मोननो हाबाय आरो अके हमना ला 50 नि गेजेराव जायनोखि बेयाव मोनासै थ' बिथांमोना फिन खनसेबाव रिजार्भेसनावहाय माने बेबादि मोनबावनाय जादों स' बेखौ नोंथांमोना नायबा बुजिगोन माने रिजार्भेसन खथा लाखिनाय जादों बे PDF फाइलखौ नायोबा नोंथांमोना मोनगोन स' दानिया जाबाय लास्टलि साख्रियाव अके थ' साख्रियाव 70% जोंनि एसटिफ्रा मोनखागोन नेक्स्ट लेभेलाव आरो बिनि गेजेरावबो कमिउनिटि वाइसआव एबा जाति वाइसआव रिजार्भेसन थागोन नामा बे जाबाय मोनसे कुइसन मार्क थाबाय आं बेखौ बारा बुजियासै नेक्स्ट लेभेलाव जि आपडेट फैयो नोंथांमोना मिथिगोन जेब्ला साख्रिनि रिजाल्ट होयो दा कमिउनिटि वाइसआवबो बेबादि आरोबाव रिजार्भेसन बिगोन नामा हमना ला नैबेबायदि 19 जन लांगोन नामा बे उननि बाथ्रासै देन बेनो आरो नोंथांमोननि माखासे लेटेस्ट आपडेटआ दा जियानो जा नैबे PDF फाइलखौ नायोबा नोंथांमोना बुजिगोन आरो बेबादि सिस्टेमा नेक्स्ट सुपार 50 APSC UPSC आवबो थागोन अके बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट